Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे भिडिअ'आवहाय बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। जोङो दानो दङ नै थालिर बागानावहाय फैदों दसे। मानसिनि फैदों सोरबा फैनानै बे पाइपखौ खावना लाङो नामा बेखौ जोङो दसे नायहैनो लोगोफोर जोङो दा देखायनोसै। थालिरावहाय पाइप होनाया माखासेया गैला नालाय दा बेथ' मेचिन हगारबाबो दैयाथ' थांनाय नंला, बेनिखायनो जोङो बेखौहाय लांफैदों आरो बै माबाफोर मेचिनखौहाय लांनो नागिरदों, बेखौहाय लांनोसै आरो माने हरैहाय माबा जोब्बाय नालाय, पाइपआ हास'जोब्बाय नालाय, पाइप हास'नायजोंथ' हरनो हालाना, माखासे पाइपआ बख'जोब्बाय, दा बे पाइप सिङावहाय हा हाबलांजोब्बाय आरो बेनिखायनो जोङो बेखौहाय लांनो नागिरदों। अब्ला दिनैहाय नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो, मा खालामो बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय देखायलांसै आरो दिनैहाय। मा बुङो? पाइपआथ' माखासे गैखाला जाहैबाय, हास'नानै लांखो ना खेवनानै लांखो लोगोफोर बेखौथ' जों मिन्थिला, न'आबो जोंनि एसे गोजान जायो नालाय लोगोफोर, बेखायनो जोङो मेचिनखौ लांथ'नोसै आरो दैयाबो नांथ'खाला नालाय, अखाया दामानि हागासिनो दङ लोगोफोर, बेनिखायनो नांथ'यैखायनो जोङो नैबे मेचिनखौ लांनो नागिरबाय, खेवनानै जोङो न'आव लांथ'नोसै लोगोफोर। अखायाथ' फुरा हागासिनो, दैखौथ' नांथ'खाला, जों बेखौनो न'आवनो दोननानै खेवनानै न'आव लांबाय। आं नोंथांमोननो पाइपखौ देखायनो माबादि, बे पाइप फिसा फिसाया बिदिनो पाइपआ, बे पाइप फिसा नालाय थालिर गुदि गुदियावहाय बेवहाय सुफ्लंनानै होयो आरो नै बिदि थालिर गुदि गुदियावहाय बिदिनो सुफ्लंना होयो पाइपखौहाय। दा बे पाइपआबो हौरैहाय नोंथांमोन देखायनि, हौरैहाय माखासेजोंहाय मा जाखो, बे पाइपआ हास'नानै लांजोब्बाय, बेनिखायनो जोङो बेखौहाय दोनहैथ'नोसै बे मेचिनखौहाय ना। ओरैनो दोनबाय थायोबाथ', एफा गोबाव दोनबाय थायोबाथ' गाज्रि जागोन नालाय, बेनिखायनो बे पाइपखौहाय खेवनानैहाय दोनहैथ'नोसै आरो न'आवहाय। माखासे पाइपखौथ' लांजोबनो हानाय नङा, माने बे गोलाव गासिबो थालिर बागानावहाय सोंजोबनाय ना, आरो गासिबो थालिर गुदि गुदियावहाय गासिबो दंजोबो बे पाइपआ। नैबेयाव लोगोफोर बेयावहायनो माबायदि जादों, गासिबो माने हास'बाय आरो दा हास'नायखायनो बेखौथ' दैखौथ' हगारनो हाला, नैबेवहायनो लोगोफोर नै हास'जोब्बायना, बे गासिबो ओरै थालिरजोंहाय लाइन नैबेबो ओरैहायबो, आरो नैबावहाय ओरैहाय दंजोबोमोन आरो ओरैनोखौथ' हास'बावाखै, बेखौ माने बख'दोंसो, गासिबो बख'जोबदोंसो। बेनिखायनो जोङो बेखौहाय बै फार्स्टआवहाय होनाय मेचिनखौहाय बेखौहाय बख'नानै लांसै, बेखौ बख'नानैहाय न'आवहाय दोनथ'नोसै, न'आव दोनहैखांनानैहाय उनावहाय नांगौब्ला बेखौहाय फिटिं खालामफिननानैहाय सालायफिनसै आरो। थालिराबो नै फिथाइया ओंखारजोब्बाय गासिबो, दाथ' दै नांला नालाय, माने अखा हाबाय थानायजोंनो दैखौनो होनांखाया दा, बिनिखायनो मा खालामनो नागिरदों, बेखौहाय दोनहैथ'नोसै आरो जेब्लानाखि दै होगोन अब्ला बेखौहाय लागायफैफिनसै। नै सासेया बेयाव थागासिनो दं, नै थालिर फिथाइया, थालिरा बारा गोलावआनो जायाखै माथो, फिसा फिसासो। जों
जोंहानि नानिया नै बिसिनायाव उन्दुफानानै गाबखोमादों थादुनसो गायदोंमोन लोगोफोर दायो जों हरै बेरायहैगोन